खुलुमबाय डिजिटेल न्यूज नायगिरि साफ्रोम बयखौबो फरायग्रोबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 40 थान्दै जख'न्थाइ गेलेनाय बिथिंखौबो नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय आइजोफोरनि काबादि हाबाफारि लादों। बे हाबाफारि लानायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ बुंथिगिरि बिबारि बर' मेम बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लागोन जे आइजो माहारिखौबो गेलेनाय बिथिङाव गोजौ फारसे लांनो थाखाय बिथांमोना गोबां हाबाफारि लादों। बे समाव आं बिथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन मा बुंगोन बे समाव नोंथाङा दिनै उदालगुरि जिल्ला 40 थान्दै जख'न्थायाव आइजो माहारिनि काबादि गाहाय आलासि महरै बेखेवगिरि लानानै बाहागो लादों। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 40 थान्दै जख'न्थाइ हाबाफारि खुंदों। साननैनि हाबाफारि लानानै 10 आरो 11 आरो दिनै सेथि सान आरो बे दिनै सेथि सानाव बिथांमोना गुबुन गुबुन हाबाफारि लानायजों लोगोसे आइजोफोरनिबो मोनसे काबादि कम्पिटिशन बेबायदि मोनसे मोजां हाबाफारि लादों आरो दिनैनि बे काबादि गेलेनाय कम्पिटिशनाव आइजो माहारियाबो दिनै गेलेनायाव गोबां जौगाबाय। जों बिदिन्थि महरै जों बुंनो हायो जे कुनजुलता मेदाममोन, जमुना बर'मोन बिथांमोनाबो दिनै गेलेनायाव बा नेशनेल लेभेलफोराव बिथांमोनाबो एचिभमेन्ट थोजासे खालामनो हादों आरो गोबां आइजोफोरा जोंहा गामि ओनसोलाव दिनै जोंनि सिख्लाफोरा बा हाबा जायै गासिबो गेलेनो हायो। दा बिथांमोना गोबां गोग्लैसोनानै दङ। दा बिथांमोनाबो दिनै ओंखारबोनांगौ। दा आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनै जों जुदि समाजखौ जुदि नायोब्ला बा माहारिखौ गेरेमसा माहारि दानांगौब्ला जों आइजो माहारिनिबो गोबां कन्ट्रिबिउसन नांगौ आरो आइजो माहारियाबो जौगानांगौ। मानोना 50% बाहागोआनो आइजो माहारि। बे हिसाबै हौवा माहारिल' जौगाबा मोनसे हारिया गोख्रोङै थांनानै थागोन बे नङा। बेनिखायनो जोङो आइजो माहारिखौ जोङो जौगानायनि फारसे बयबो जोङो खामानि मावनांगोन। दा आइजो माहारिया गोग्लैसोनानै दङ होननानै बुङोब्ला दा आइजो माहारिनि गासिबो गोरोन्थि आइजो माहारिनि नंजोबा। बेवहाय आइजो माहारिखौ बोखांनायाव जोंनि रायजो राजानिबो गोबां रेसपन्सिबिलिटि थानांगौ। आं बेखौसो बुंनो नागिरदों। दा जों दिनै गामिफ्राव गोबां जोंनि बिनानावमोन दङ बिथांमोनाबो गोबां रोंगौथि दङ गेलेनायावल' नङा सोलोंनाय बा हारिमु मेथाइ खननाय बेफोराव जोंहा आं बेखौनो बुंनो सानदों बा जोङो गामिनिफ्राय जोङो बोरै लाबोगोन डेभेलपमेन्टखौ। दा गामियाव जोंहा गोबां बायदिसिना फोरबो थायो जेरै मागो फोरबो थायो, बैसागो फोरबो थायो बा ख्रिस्टमास गुबुन गुबुन धोरोमारि फोरबोबो बेबायदि खुंनाय जायो। दा बेफोरबायदि फोरबोफ्रावबो जोङो थुनलाइयारि बादायनाय, गेलेनाय बादायनाय उन्दै गथ'फोरखौ जोङो इनकारेज खालामनो हायो। बे मोनसे बिराद मोजां प्लेटफर्म आरो गोबां जोंहा गामियाव मा थायो रायजो थायो आरो लाइमोन आफाद थायो, महिला आफाद थायो। बे आफादफोराबो दिनै आइजो माहारिखौल' नङा दा जोंनि फंबाय बिनानावमोनखौ गोजौ फारसे सोलोंथाइ फारसे बा गेलेनाय फारसे जौगानो थाखाय दायथ' लानानै खामानि मावबोनांगोन, प्रग्राम खालामबोनांगोन। जेब्ला गामि ओनसोलाव बेफोरबायदि गोबां हाबाफारि लानायनि गेजेरजों जों जुदि इनकारेज खालामनो हाबायब्ला अब्ला बिथांमोनाबो लोगो लासै लासै स्कुल कलेजाव कम्पिटिसनाव बिथांमोनाबो बाहागो लागोन निस्सय। आरो बेजों लोगोसे जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायखौ नोजोर लानानैनो खालि सोलोंथायावल' नङा बा मेथाइ खननाय बायदिसिना बादायनायनि गेजेरजों गेलेनायखौबो जोङो लाबोबाय थादों आरो बेजों हिसाबै आइजो माहारिखौ जौगाखां खालामनो थाखाय जोङो मोनसे समाव जोङो आइजो माहारिनि एम्पावारमेन्ट अफ उइमेन बा आइजो जौगाखां बोसोर बेबायदिबो जोङो हाबाफारि लाबोदों। गामि गामि जोङो आइजो माहारिजों सावरायबोदों, लाइमोनफोरजों सावरायबोदों, स्कुल कलेजाव जोङो जोंनि आइजो सिख्लाफोरजों सावरायबोदों, रायजो राजाजों सावरायबोदों आरो बेजों लोगोसे जोङो उइमेनफोरनि साइकेल रेलि जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि बे मोनब्रै जिल्लायाव जोङो लाबोनाय जादों। आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा फावसायनानै थायाखै जे आइजो माहारिखौ जोङो जौगानायाव गोबां जोङो खामानि मावबोनो नाजादों। आइजो माहारि होननानै बायदिसिना बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनो बा आवगायनाय फारसे थांबाबो माने माखासे सुबुंफोरा सापर्ट होआ। बेनि जाहोना मा बुंगोन? बेखौ माने स्टेरियोटाइप्स होननानै बुङो जे आइजो होननानै माबा मोनसे बे प्रेक्टिकेल ससाइटि होननानै बुङो जायखौ हौवा गाहाय हारि। बेखौ एक्सुवेलि बे नेचारेल बायदि बे गोदोनिफ्रायनो जे हौवा माहारिफ्रा जों होननानै माबा मोनसे गावसोरखौनो पावारफुल होननानै साननाय बे फिलिंसा दङ नामा? जुदि बे स्टेरियोटाइप्स होननाय बुस्थुआ बे फिलिंसा जेब्ला गैया जागोन बे समाजनिफ्राय इकुवेलिटि होननाय बुस्थुआ फैगोन अब्ला जोङो बयबो बेबायदि
बेबायदि साननायनिफ्राय जोङो गोजानाव थानो हागोन आरो बिनिखायनो जे आइजो माहारि होननानै साननाय बा स्टेरियोटाइप्स होननानै बुंदों जायखौ जे बे आइजोसो बेबायदि साननायखौ जोङो नागारनांगोन आरो हौवा माहारियाबो नागारनांगोन आरो आइजोंबो जों गोबां थुलुंगा होनांगोन दिनै गेलेनायनि थाखाय गोबां इनस्टिटिउसन दङ जेरै साइ इनस्टिटिउसन होनो बा गुवाहाटीफ्रावबो डिब्रुगड़आव बिदिनो BPED MPED कर्स लानो हायो आरो स्पर्ट्सआवबो जोङो जेन PhD कर्स लानानैबो जोङो खामानि कर्स लानो हायो बेबायदि कर्स लानानैबो जों थांना थानायनि राहाखौ लानो हायो आरो लोगोसे हारिनिबो बर' हारियाबो मुलुगाव मुंदांखा जागोन फैबाय थानाय समाव इयुननि बा बर' लाइमोनफोरखौ मा बुङो दा आङो लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों नुदों दिनै स्कुल कलेजनि फरायसाफ्रा फ्राय जेनेबा फरायनो गोसो गैयै जाबोबाय आरो ओरैबायदि नुदों जोङो माने ड्रप आउट क्लास 10 ड्रप आउट जानानै थानाय फेल जानानै थानाय जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बांसिनानो बारा हाइस्ट क्लास 10 फेल जानानै थानाय दा बिथां बायदि बेकार जोंनि लाइमोनफोरा दिनै जों नुनो मोन्दों सोरबा जौ जुवाजों गेलेनानै थानाय सोरबा गावनि थांना थानायनि थाखाय मोनसे बिजनेस प्रफेसनेलबो खालामदों सोरबा गुबुन गाज्रि बा उन्दै बैसोआव हाबा जानाय जायखौ माने जोङो ससाइटियाव एक्सेप्ट खालामथावा बेफोर खामानियाव गोबां गफबनानै दङ बिनिखायनो आं खावलायनो सानदों जायफोर माने बेकार थाबाय बिथांमोना थांना थानायनि राहाखौ जोङो जिर'निफ्राय जोङो बिजनेस खालामनायनि थाखाय बा न'खरनिफ्रायनो बेफार बानिज्य बा गुबुन बिथिङाव जोङो खामानि मावनांगोन गोसो खालामनांगोन आरो जोंहा खामानि मावनायनि हारिमु जों बेखौ लानो नांगोन आरो जायफोरा जों सोलोंथाइ बिथिङाव गोसो दङ बिथांमोना फरायनो गोसोथार दा बिथांमोना फरायनाय फारसे आवगायबोनांगोन दा जों नुनो मोनो दिनै स्कुल कलेजनि गथ'फोरनि रिजाल्टआ गोबां गाज्रि आंखि डिग्रियावबो ओरैबायदि जेनेबा 20 मार्क्सनि इउनिट टेस्टआवनो 0 मोननायबो दङ दा बेफोरबायदिया गोबां साननो आं सासे फोरोंगिरि हिसाबैबो आं बुंनो लुगैदों बेखौ ओंखायनो माने जोंनि गार्जेनफोराबो बेहाय एसे सांग्रां जानांगोन आरो जोंनि फरायनाय गथ'फोरा बा फरायसाफोरा जे मबाइलफोराव दिनै गोबां खोब टाइम पास जाबाय जानो हागौ बा गुबुन बायदिसिना जेनेबा आन्टि ससियेल एक्टिभिटिसफोराव गोबां एंगेज जानानै दङ हयथ' बिनिखायनो फरायनायखौ गोबां इन्ट्रेस्ट होला बिनिखायनो आं खावलायदों जोंनि लाइमोनफोरा बे गाज्रि थासारिनिफ्राय जों बारग'नो थाखाय जों सोलोंथाइखौ खोब गोसो होनांगोन दिनै टिचारफोरखौ टिचार हिसाबै रेसपेक्ट खालामनो गोसो गैयै फोरोंनायखौ मोजाङै गोसोआव लायैनि थाखायनो दिनै रिजाल्टआ गाज्रि आरो बिनि थाखाय गोबां गामि ओनसोलफोराव बेबायदि गामि हिसाबैबो खालि ससियेल अर्गेनाइजेसननि सायावल' डिपेन्ड खालामबा जाया दिनै लाइमोन आफादफोरा जोंनि महिला आफादफोरा बा गामि रायजो राजाफोरा गावसोरनि गामियावनो गावनि गथ' गथायफोरखौ बा फंबाय बिनानावमोनखौ माबोरै गोरों खालामनो हायो माखासे नेम निथि बनायनानै फरायनायनि सुबिदा बेफोरबायदि गोबां माखासे हाबाफारि लानांगोन अब्लासो जों जौगानो हागोन नंगौ थारैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंदों जा गेलेनायनि गेजेरजोंबो गावनि जिउखौ दाना लानो हायो बा गेलेनायनि फारसेबो गेलेनायनि गेजेरजों गोजौ फारसे दावगालांनो हायो जोबोर बाख्नायनांगोन दिनैनि बे हाबाफारि लानायखौ हौवासा हिन्जावसा गासैनिबो खेला जादों बा बुलुर बादायलायनाय आरो काबादि गेलेनाय गोबां हाबाफारि लानानै बिथांमोना बे खेलाखौ बानजायदों लोगोसे आं बेखौनो बुंगोन जे गेलेनायनि फारसे नोजोर बोनानै बेबायदि खेला होनाया जोबोद बाख्नायथाव आरो मेहेरगोनां हाबाफारि जादों थारैनो बे समाव आं डिजिटेल निउज पेकरिना बर' गोजोन्थों खुलुमबाय उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लकाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो